डिपुटि चिफखौथ' जोंहा माबाखौनो बुंखाबाय थादों रेहन दैमारि सारखौनो होग्रायानो बिसोरसो होग्राजों जुदि लाग्राया जुदि थायाब्ला नों मा मोननो दा खुसिजों मोनदों डिपुटि चिफजों उदालगुरियाव मोनगोन आरो ओमफ्राय फार्स्टथिं आरो मिनिस्ट्रि सेक्रेटारियेट जागोन होननानै जोंहा सारा बुंदों बिदिब्ला खुसिनि खोथा सरकारजों थायाबा नों जेबो मावनो हाया 5 बोसोरावनो गोग्लैगोन बेनिखायनो हाग्रामा महिलारिया बुंदों बिथांमोना अनोब्ला बिथांमोना जोंखौ पसन्द खालामदा जों थांगोन गोबां एमसिएलएफोरा समायखिरा लानो थांगासिनो दं बिटिसि खुंथायनि गमामायैनो बिटिसि हालामनि थाखाय गाबोननि दिना गोजोननि खौरां पुनर बिटिसिखौ दैदेननो थाखाय राज खालामनो थाखाय हाग्रामा महिलारि बिथाङा बिपिएफ दल जानानै देरहाबाय आरो बिथांनि महरजोंनो बिथांनि बुंनायजोंनो बिथांखौ मोजां मोननानै रायजोआ दिनै हाग्रामा महिलारिखौ पसन्द खालामनानै सायख'नानै दिनै दैथायहरनो हाबाय दा बेनिखायनो जों गोबां हाजार हाजार बिटिसि रायजोनि दैदेनगिरिफोरखौ गुबुन जनगोष्ठी गुबुन कमिउनिटि गासैखौबो जोङो साबायखर बावनांगौ बयनिबो अननाय हेफाजाब हाग्रामा महिलारिया मोनदों बेनिखाय बे देरहानायनि रंजानाया गाबोननि दिननिफ्राय जोंहा सुरु जाबाय आरो बे बिटिसिखौ सामलायलांनायनि जुरिजेननाया जोंहा गाबोननिफ्रायनो जाबाय बेनिखायनो जों दिनैनि बे प्रग्रामावहाय पेन्डेल नायनो फैदों आरो गोबां मावनांगौ खामानिफोर दङ बेनि थाखाय जों बेवहाय नायनो फैदों साबेसे चिफखौ लानानै साबेसे एमसिएलएफोरा गाबोन समायखिरा ओरैनो मैया बुंनाय बायदिब्ला 10 जन होननाय खोनादों दा हयथ' दिनैनि मोनानि गेजेराव आरो माबा मोनसे रायज्लायबावनोबो हागौ आरो बेनोबो थानोबो हागौ दा बेनिखायनो माला पार्टि लेभेलाव गावसोर रायज्लायगोन जेखिजाया सरकारा मोजां जागोन आरो रायजोनि मोजांनि थाखाय मावलांगोन बयखौबो आरो हाग्रामा महिलारिया मैयानि दिनाव बुंदों बिथां सारा जे जों देरहाबाय रावखौबो जों अयनाय खालामनो नाङा अयनायनि बदलै अयनाय रावखौबो दा खालाम सोरबाया जोंखौ गाज्रि मोनदोंब्ला जों गाज्रि मोननाङा जों सरकार मोजां सालायलांनांगौ अयनायनि बदलै अयनाय गाज्रिनि बदलै गाज्रि बिदि रावखौबो दा खालाम होननानै हाग्रामा महिलारिया मैया पिएमबि मिटिंनि गेजेराव बुंदों गुबुना बायदिसिना खोथा बुंनो हागौ साननो हागौ नाथाय जों बिदि दा खालाम दे होनना सारा बिराद मोजां रायजोखौ बा पिएमबि बदिखौ मैया बुंनाय जादों माखासे राजखान्थि दैदेनगिरिजों लोगोसे दल संगठनफोरखौ नोंथांमोना गाबोननि समायखिरा लानाय हाबाफारियाव हांख्रायदों औ हांख्रायदों दिनैनिफ्राय सुरु जाबाय मैया एसे रायलायनांगौ दङमोन पिएमबि मिटिंआवहाय दा दिनैनिफ्राय लेटार होनाय इनभाइटेसन कार्ड हरनाय बेयो जाबाय आरो बेखौ नोंथांमोना गाबोन नुजोबसिगोन सोर सोर फैगोन धोरोमनिफ्राय लानानै संगठनफोरखौ लानानै गासैखौबो लिंगोन बेयाव रावखौबो लिङा होननाय जेबो बाथ्रा गैया बयबो जिहेतु फैनायनि मोन्थाय दं आरो लिंजानांगौनिबो मोन्थाय दं बेखायनो जों फैनायखौ नुनो मोनगोन सरकार दानायनि उनाव खामानि मावनाय प्रायरिटिया जायफोर जोंहा हाग्रामा महिलारि दैदेननायाव जायफोर जों मेनिफेस्ट'आव लाबाय रायजोनि थाखाय इलेक्सनाव जाफोरखौ मावगोन होननानै बिथांखि लाबाय बेबायदिनो मावलांगोन हानायसिमाव हा पट्टानि खोथाखौ सारा बुंखाबाय आरो पावार जिथु 16 डिपार्टमेन्ट बिनि खोथाखौ बुंखाबाय आरो रेभिनिउ डिपार्टमेन्टनि फैसा जितु स्टेटआ लाङोमोन बेफोरखौबो लाबोफिननायनि खोथा जोङो रायज्लायगोन निस्सय आरो बिदिनो मोजां खुंथाय जागोन होनना आसा खालामदों बेखौ दा बुंनो हाया बेखौ उपरमेला बुंसिगोन जुदि बोरै मोनसे खोथा दङ जिहेतु सरकारा बिजेपि गोजौआवबो गाहायावबो एसेबां नाजानानैबो जुदि नोङो सरकारजों मिलायनानै थायाब्ला नोंनि नाजानायाबो जेबो गैया होग्रायानो बिसोरसो होग्राजों जुदि लाग्राया जुदि थायाब्ला नों मा मोननो 28टा केन्डिडेट देरहानानै बिजाथि देरहानानै नों हा पट्टानि खोथा बुंबाय नोङो 16 डिपार्टमेन्टनि खोथा बुंबाय सेंग्रा सिख्लाखौ जौगानायनि खोथा बुंबाय बोराय बेंथननोबो माबा मोनसे होगोन होननानै खोथा बुंबाय बेफोरखौ मावनोबा सरकारजों थानांगोन सरकारजों थायाबा नों जेबो मावनो हाया 5 बोसोरावनो गोग्लैगोन बेनिखायनो हाग्रामा महिलारिया बुंदों बिथांमोना अनोब्ला बिथांमोना जोंखौ पसन्द खालामदा जों थांगोन आरो थांनायनि उद्देश्यआनो जाबाय जों खामानि मावनोसो थांगोन माने सरकारजों थायाब्ला नों जेबो खामानि गैया जोङो बिजेपिखौ नाङा सोरखौबा नाङा होननानै जों जि थायोबा बिथांमोनासो जोंनो होग्रा नङा होमबा बिथांमोननो जों थायाब्ला आन्डारस्टेन्डिंआव थायाबा नों मा मावनो नोंनि कमिटमेन्ट लानाय रायजोनो होनाय रादाया जेबो जानाय नङा बेनिखायनो
जोङो मिलिजुलि सरकार सालायलांनांगोन रायजोनि खामानिखौ मावनो थाखाय। सिबा हाग्रामा महिलारि डिपुटि सिबा आरो स्पिकारा सोर जागोन? डिपुटि सिबखौथ' जोंहा माबाखौनो बुंखाबाय थादों रिहन दैमारि सारखौनो। स्पिकारफोरखौ सोर जागोन उनावसो मिथिसिगोन ना होमबा बाखिया जोंहा खुसिजों मोनदों डिपुटि सिफ जों उदालगुरियाव मोनगोन आरो ओमफ्राय फार्स्टथिं आरो मिनिस्टार सेक्रेटारियेट जागोन होननानै जोंहा सारा बुंदों बेथ' बिराद खुसिनि खोथा। बेफोरनो रायजोनि गोसोखौ जय खालामनो हादों हाग्रामा महिलारि सारा। बे जाफुंगोन आरो जानायखौ जों लुबैयो।